बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। बर'नि सासे गेदेमाया रुंसारि जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मासबाद बियाबनि बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिया मैया बेलासिनि 5:04 समाव बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलाङो। गेदेमा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिगासिनो दंमोन, नाथाय मैया जोबथाहांबोयो। बिथांनि रुंसारि जानाया बर' हारियाव सुख'हायै खहा जाबाय आरो बर' हारिनि थाखाय होलांनाय बिथांनि बिहोमाया बर' हारिनि गेजेराव अरायबो थालांसिगोन। उदालगुरि जिल्ला बनसुनि बाख्नायथाव हाबा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजुलि बस्ति गामिनि बिमा बिफा गैजायै रहित नार्जारि आरो अमित नार्जारिया सासे बेरामि आबैजों थायो। बिथांमोना गोबां दुखु खस्थ'जों सोलियो। आबै सासेजों सानैबो थायोब्लाबो बेरामि आबैया खामानि मावनानै जाहोनो थाखाय गोब्राब जानानै थानायखौ मिथिनानै उदालगुरि जिल्ला बनसुआ न'खराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे माखासे अनसुंथाइ होयो। फेरगावनि बड'लेण्ड आलासि जिरायसालि नयुङाव बड'लेण्ड मुंख्लं नखर फोलेर आफादनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बड'लेण्ड मुंख्लं नखर फोलेर आफादनि आफादगिरि रिंखां बसुमतारिया रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय गासै एनडिपिनि सोद्रोमाफोरखौ थाबैनो हगारनांगौनि गोख्रों दाबि खालामदों। मोनफ्रोमबो बर'नि हान्जाफोरनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनखौ गावनि राजखान्थिनि दावहाखौ दोनथ'नानै बर'नि अलखद समाव जाय बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ होनना खावलायो। चिरां जिल्ला बेंटल लखिसारनि दै सान्थि मुलि एबा अन्थाइनि दै हरनाया 5 अक्ट'बराव बन्द थागोन। चिरां जिल्ला बेंटलनि सिङाव थानाय सालबारि ओनसोलनि 1 नं लखिसार गामियाव अन्थाइनि दै हरबाय थानायखौ फैगौ 5 अक्ट'बराव होनो टिकेट हरनायखौ दुर्गा फुजानि भासानिनि थाखाय हरनाय जानाय नंला होननानै कमिटिनि आफादगिरिया फोरमायदों आरो 5 अक्ट'बराव हरनो गोनांखौ 7 अक्ट'बरावसो हरगोन होननानै फोरमायबावो। बारग' एमएलए आरो एबसुनि बारग' आफादगिरि करेन्द्र बसुमतारिनि न'खराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि आगान। बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर खहा होनना फोरमायो आरो बिथांनि रुंसारि जानायनि थाखाय फैगौ 6 अक्ट'बर खालाराव बिटिआरआव मावख'आरि बन्द थागोन होननाबो फोरमायबावो प्रमद बर' बिथाङा। उदालगुरि जिल्लानि कलायगाव थानानि सिङाव थानाय बालिपारा खैराबारि गामिनि 31 बोसोर बैसोनि दुलुमनि सयकिया मुंनि सासे सुबुंखौ कलायगाव पुलिसा हमना लाना फैयो आरो उनाव बिनि न'निफ्राय गंसे पिस्तल, ब्लेड, गोलाव थुंग्रि, गंसे मबाइल बोखांना होयो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला दुलुमनि सयकियानि बिसिया पुलिस थानायाव फैनानै गावखौ फिसाय दुलुमनि सयकियाया हाबानि उननिफ्रायनो देहायारि हाराहास्ति खालामबोदों आरो थुंग्रि लाना सम सम दाननानै थुख्रा खालामगोन आरो पिस्तलजों गावथारगोन होनना हुमखि होबोबाय थादों होनना पुलिसनो कमप्लेन होनायनि उनाव दुलुमनि सयकियाखौ न'आव थांनानै पुलिसा हमना लाबोयो आरो लोगोआव पिस्तल दं होनना बिसिया पुलिसनो कमप्लेन होनायनि सायाव सोंनाय फिननाय खालामनायनि उनाव न'आव दं होनना पुलिसनि सिगाङाव सिमान लायो दुलुमनि सयकियाया। बिनि उनाव पुलिसा न'आव थांनानै बोखांना होयो। बे सुबुङा बे पिस्तलखौ बबेनिफ्राय मोनखो एबा बबेबा हाथियार लाग्रा आफादजों सोमोन्दो दं नामा बिनि सायाव नायबिजिरनाय जागोन होनना पुलिसा फोरमायो। मोनसे समनि एबसुनि आफादगिरि बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारिनि रुंसारि जानायाव गोबां बर'नि दैदेनगिरि आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गेदेमा बिथांनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे रुंसारि बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।